खुलुमबाय लोगोफोर, बड इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बादियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 8 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 21 आसिन दान 1432 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि साहस आरो थिरांथा लानो हानाय गोहोआ बांगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मोनसे गोदान मावथांखियाव खामानि मावनो खाबु मोनगोन। फालांगियाव बाहागोदारि जानाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव थुलुंगाखांनाय आरो गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा गोब्राब आयदाफोराव जाफुंसार जागोन। सावस्रिया जौगागोन आरो इसिङारि गोहोआ गोख्रों जागोन। नाथाय फिसा-फिसौ बाथ्राफोरखौ लानानै नखराव दावराव-दावसि जानो हागौ। बेखायनो बेफोरखौ धैर्यजों सामलाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गोमो गाब। वृषभ राशि। रांखान्थियारि बिथिंजों दिनैनि साना मोजां जागोन। नोंथांनि सानस्रिफोरा खामानियाव बेसेन होगोन। फालांगियाव गोजाम थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव जाफुंसार जानो हागौ। समानथि आदारखौ लाखिनाया नोंथांनि सावस्रिखौ मोजां लाखिगोन। हरखाब खरसा बांनाया नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। बेनिखायनो साननानै थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिबुंथि आरो गियानजों सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। नोंथांनि साख्रियाव प्रम'शन जानायनि खाबु थागोन। फालांगियाव खाफालआ मोजां जागोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव मोजां जौथायसिम सौहैनो हायो। दावबायनाया मोजां आरो मुलाम्फा गोनां जागोन। सोरबा खाथिनि सुबुंजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। बेखायनो गावनि सोदोबफोरखौ दबथाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि नाजानाया आद्रा थानाय हाबाफोरखौ फोजोबनायाव मदद होगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मान आरो मासि मोननो हागौ। फालांगियाव गोदान रादाय खानाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन। धोरोमारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला नोंथांनि गोसोआव गोजोननाय मोनगोन। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रांथि दाजा। मोनसे फिसा जेंनाया गोब्राब जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। सिंह राशि। दिनै नोंनि व्यक्तित्वआ गोसो बोनो हानाय जागोन। नोंथांनि साख्रियाव प्रम'शन जानायनि खाबु दं। नोंथाङा फालांगियाव दिदोमथि आरो मुलाम्फा मोनगोन। नखराव मोजां खौरां मोननायनि जाथावना दं। फरायसाफोरा गाव-गावनि थांखिनि फारसे गोख्रैयै दावगागोन। दान आरो सिबिनायनि गेजेरजों नों गोसोआरि गोजोननाय मोनगोन। नाथाय न'आव थानाय गेदेरफोरनि बिबुंथिखौ नेवसिगारनो नाङा, मानोना दावराव-दावसिया बांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि प्रफेशनेल जिउआव दावगानाय लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोदान बिबान आरो मान मोनगोन। फालांगियारि सौदाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव अननाय आरो गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन। नाङै दावबायनाया सम आरो धोननि खहा खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें मै गाब। तुला राशि। दिनै खाफालआ नोंथांमोननि फारसे थागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव जाफुंसार आरो मान मोनगोन।
फालांगियाव गोदान खाबु आरो मुलाम्फा जागोन। नखराव गोरोबलायनाय आरो अनलायनायनि आबहावा थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। नोंथाङा आध्यात्मिक हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। बाहागिजों गोसो गोरोबलायनायनि जाथावना थायो। बेखायनो धैर्य लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि फोथायथिनि थाखाय गोब्राब खामानिफोराबो गोरलै जागोन। नोंथाङा खामानियाव मान आरो गोदान बिबानफोर मोननो हागौ। फालांगियाव सानस्लाबनो हायै मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन आरो गोरोबलायनाया थागोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। गावनि रागाखौ दबथायना लाखि, नङाब्ला सोमोन्दोआव गाज्रि सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गाहाम जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मासि जौगाहोनाय आरो मान मोनगोन। फालांगियाव गोदान रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव थुलुंगाखांनाय आरो खुसि थागोन। फरायसाफोरा खस्थ' खालामनानै मोजां नम्बर मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। अलसिया जानाया माखासे हाबाफोरखौ आद्रा थाहोनो हागौ, बेनिखायनो सांग्रां था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि। दिनै गोख्रों नाजानाय आरो बावसोमनाया जाफुंसार जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोदान बिबान आरो मान मोनगोन। फालांगियाव दावगानाय आरो मुलाम्फा जागोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा फोथायथिजों मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। सोरबा खाथिनि लोगोजों नांज्लायनाय जानो हागौ, बेखायनो सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों सिलभार निला गाब। कुम्भ राशि। दिनै दावगानाय आरो मोनफुंनायजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा खामानियाव जौगाथाय आरो मान मोनगोन। फालांगिया मुलाम्फा आरो दिदोमथि मोनगोन। नखराव गावजों गाव हेफाजाब आरो सुखु गोजोन थागोन। फरायसाफोरा गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। खरसाखौ दबथायनो हायाब्ला रांखान्थियारि नारसिनथाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मान आरो गोदान जाफुंसारनाय मोनगोन। फालांगियाव गोसारथि आरो मुलाम्फा जागोन। नखराव गोजोन आरो गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। ध्यान आरो आध्यात्म अभ्यासनि गेजेरजों गोसोआरि गोजोनखौ मोनगोन। नाथाय लोगोफोरजों माखासे गोरोन्थि बुजिलायनाय जानो हागौ, बेनिखायनो सिरि था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।